नैबेयो जोंनि फुंबिलि प्राइमारि सागलिझार नैबे मन्दिर जोंनिनो मन्दिर बे मन्दिराव थांनाय 2017आव जोंनि बिपिएफ पार्टीनि मुस्रि रन्जित डेकाया बिथाङा मोनसे जोंनियाव बेयाव प्रप'ज फैबाय जे नोंथांमोननि प्राइमारि कमिटियाव 5 लाख टाकानि फुख्रि सेंसन जादों गतिके नोंथांमोनहा जुदि खामानिखौ मावोब्ला नोंथांमोनहानो उन्नति जागोन आरो नोंथांमोननो जों बे बुस्थुखौ जों गथायना होनाय जागोन नाथाय जावखांनायनि उनाव बिथांमोनहा जोंजों देखा हुना मोजांबो सावरायनाय जायासै जोंहाथ' गरसेबो गैया मोनाखिसै एकदम माने सोरबा बिदिनो दुखु खस्थ' मोनजानाय बेखौनो खालामनानै जावबाय जावनानै हाजिरा साजिरानि खोथाथ' गैया माने रायजोआव जमा लानायथ' हाजिरा गरसेबो गैया रावबो मोनाखै गैखाया रायजोआनो जावदोंब्ला बेसेबां न'खर दं बे नोंथांमोननि बेयाव गासै जोंनि न'खरा 270 गिरिमोन आरो गासैबो बेहायनो जावदों बेहायनो सम्पुर्ण बे 270 गिरिया बे फुख्रिखौ जावनायाव माने मुखुब नांदोंमोन आरो जोंथ' मिथिदों बे फुख्रिनि थाखायनो 5 लाख टाका सेंसन जादों नोंथांमोना मोननो नांगौमोन गैया गरसेबो होदिया मोनगोनखौ होनदोंमोन मोननायालाय दिनै होगोन गाबोन होगोन नै दिनैसिमबो गैया बेयाव मेम्बार सासे दोङो बिथां मेम्बार मा बुङो बिथां मेम्बारा बुंदों जे मा मोनगोन फैसाखौ नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा उनावबाबो जागोन दा गतिके फैसाया इलिगेल जानानै दोङो नै बे फैसाखौ माने सोरबा पार्टि ना मा बेबो दाबि खालामदों बिसोरनोबो हरनांगौ आरो बिसोरनो होनानैसो जों रायजोआ मोनगोन ओरै होननानै बुंना दोनदों आरो बेखौ सोर बुंखो बेखौ जोंहा नैबे जोंनि ओनसोलनिनो मेम्बारा बे खोथाखौ जोंनो सुनायना होबाय फैसाया मोनगोन सिन्था खालामनाङा खिन्थु फैसाया मोनोब्लाबो एसे उनावसो मोनगोन आरो बहुत पार्टि गथ'नो जोंहा होनांगौ जानानै दङ दिनैथ' बिथांमोननि माने सासनानो जोब्बाय थांनाय 27 एप्रिल खालि दा बेयावथ' बिथांमोनाथ' फैसा होनाया सम्भब जागोन जानो दा बेखौनोथ' जोंबो सिन्था खालामबाय थादों दाख्लै जों बुंबायमोन दा फैसाया मा जाखो फैसायाथ' गथाय बेलेग पार्टिफ्रानो लांजोब्बाय दाबि खालाम जों मा उफाय खालाम जों खेबसे बुंदोंमोन नोंथांमोना आंनो भटखौनो होआ आं मा फैसा होनोसो होनना बुंबाय सिगाङावथ' बिदिसो बुंदों बिथांनोनो होदो आरो बिथाङा बुंबाय नोंथाङा मोना आंनो भट होआखै बे फैसाखौ आं बोरै होनो हानोसो बेबायदिसो जोंनो सुनायना होबाय ओमफ्राय जों बियाबो नायफिनाबो दिनैसिमबो जोङो खोख्लैनानै दोनदों दे नाङा मा बुंगोन दायो नैबे समाव जों बुंदों भट जासिगोन दा भट जायोब्ला बिथांमोनाथ' बिनि फैगोन भट बिनि फैगोन दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन दा बिनि बेलायाव जों बुंदों जेनेबा नोंथाङा जोंनि जिथु सेंसन थाखाखौ जुदि जोङो रायजो राजानो होआखैब्ला जों नोंथांनो माबोरै भट होबावनो जों बेखौ दासिम बुंबाय थादों जों भट होलिया आरो बे सरकारखौ जोंनो नांलिया सोलायनायखौनो जों लुगैबाय बे जोंनि गासै 270ल' नङा ब्रह्म समाज दोङो माबा दोङो बहुद समाज दं गासै 381 घर ना बेसेबांबा जायो बे गासैबो परिबर्तनखौनो लुगैदों बेबायदि थगायसुला आफादखौ जोंनो नांलिया आरो